जोङो नुदों जे बिटिआरनि गासै अफिसफोरनि जि साइनबर्ड दङ, बिजनेस एस्टाब्लिसमेन्ट क'क्राझार सहरानो जा बा बिजनि बा काजलगाव, मुसलपुर, उदालगुरि, जेराव जेरै टाउन सहर दङ, चेम्बार्स अफ कमार्सजों लिरजानाय बा नोङो जेफोर बिजनेस एस्टाब्लिसमेन्ट दङ बा कम्पानिफोरनि अफिस दङ, बेयाव बर' रावफोरखौ जों बाहायनाय नुवाखै। बांसिन इंराजि बाहायो, सोरबा असमिया बाहायदों, सोरबा एसे एनै बर' बाहायदों। बेयाव खुनु स्पस्त' निथि गैया। दा बेखायनो आङो खावलायनोसो नागिरदों, आङो स्पस्त'यै खावलायगोन आरो दाबि लाखिगोन बिटिआर सरखारनिसिम जे बर' रावा जिहेतु बिटिआरआव सिक्स सेडुलाव फार्स्ट लेंगुवेज, सरकारि राव हिसाबै गिबियाव बर' राव थानांगौ, बिनि उनाव इंराजि, बिनि उनाव असमिया। दा बे निथिखौ गासैबो माने सरकारि आरो बेसरकारि, प्राइभेट इनस्टिटिउसनानो जा, सरकारि इनस्टिटिउसनानो जा आरो जेराव जेराव माने बिजनेस एस्टाब्लिसमेन्ट दङ, बे स्पस्त' निथि मोनसे पलिसि तैयार खालामनानै एक्जिकिउटिभ काउन्सिलाव डिसिसन लानानै बेखौ फोसावनांगौ आरो कम्पालसरि लिरहोनायनि बेबस्था खालामनांगौ। सोरबाया बर' लिरदों, असमिया लिराखै आरो बेखायनो बोख्लायदों, बेबायदि थासारिया फैनाङा। सारा आसामाव, गुवाहाटि नोगोरमाखौ लानानै आसाम नाङै जेराव जेराव जिल्ला अफिसफोर दङ, district deputy commissioner, SP office, गासैयावबो बर' रावा बाहायजानांगौ। खारन बर' रावा दिनै एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज। दा बेबायदि खामानिखौ जों गोबां खालामनो हायो, दावराव दावसि खालामनो हायो, सोरनिबा बेनार बोख्लायनो हायो आरो बबेयावबा थांनानै बबेखौबा जोङो माने बोख्लायनानै जोङो दोननो हायो, खिन्थु बे सलुसन नङा। दादागिरि खालामनानै बोख्लायदों होनना बुंदों नामा सार? दा नङा, बिथांमोननि आफादा बबे निथि, बबे आदर्शनि गेजेरजों खालामदों, बेबायदि खालामनायानो माने सलुसन होननानै साना आरो बेबायदि खालामबानो गासैबो जेंनाया जोबनानै थाङा। दा बिनि थाखाय सावरायनांगोन, सरकारा मोनसे पलिसि तैयार खालामनांगोन, काउन्सिलानो जा, आसाम सरकारानो जा। अकल कागजे पत्रयै माने नोङो रावखौ बाहायदों होननानै बुंबा जानाय नङा। दा बेखायनो बिनि सायाव गोबां समाव बितर्क जाबोदों, हारिजों हारि गाज्रि मोनलायनाय थासारिबो मालाबा सोमजिबोदों। दा बेखायनो सरकारा जुदि स्पस्त' निथि लायोबा बेयाव सोरबा आफादफोरा बुंनो हानाय खुनु बाथ्रा थाया। आरो बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव, बर' रावा बिटिआरनि फार्स्ट सरकारि अफिसियेल लेंगुवेज, बेखौ बयबो मर्जादा होनांगोन, बयखौबो बयबो गनायनांगोन। बेयाव सोरबा अफिसारा लिराखै, सोरबा अफिसारनि नेग्लिजेन्सि दङ बा गोबां जायगायाव असमिया अफिसारानो बर' आरो इंराजि लिरनानै दोनो, असमिया लिरनाय जों नुवाखै। दा बेयाव बे अफिसारफोरनि लकेल लेभेलनिबो मिस्टेक थानो हागौ। दा बेखायनो बे गासैबो थासारिखौ मोनसे निथि पलिसिनि गेजेरजोंसो क्लियार खालामनांगोन। होमबानिया बेयाव खुनु गोनो गोथो आरो बेबायदि जेंना जेंसि थानाय नङा होननानै आं सानो। दा बेखायनो सरखारनिसिम आं बे दाबिखौ लाखिबाय। गोजोन्थों।